हेलो गाइस, नोंथांमोनखौ आंनि मोनसे मिनि ब्लगाव बरायनाय जालायबाय। आं दायो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि क्रिसमास सेलेब्रेसनाव फैदों। Is it possible? Is it possible Santa will be here with us? Is it really possible? दानिया सेन्टा क्लसआ फैगासिनो। दानिया सेन्टा क्लसआ टट'जों एन्ट्रि जाफैबाय। बिनिफ्राय चकलेट सारनानै होबाय आरो जोंबो नाजावबाय। क्रिसमासनि संजों एसे रंजाबाय आरो जोङो। नै ज' दंजोबो जोङो गासिबो लोगोफोरा, गासिबो ज' मोसाबाय आरो जोंहाथ' बेनिफ्राय गलांबाय आरो इउनिभार्सिटिनिफ्राय, नाथाय माखासे जुनियर्सफोरजों फैफाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो, गोजोन्थों गोजोन्थों। नै मालाय सिख्लाफ्रा मोसादों बाज्ल'लायनाय एकदमबारे। दानिया केन्डेल लाइट सावनाय आरो ओमफ्राय गान आंबो केन्डेल मोनसे लादोंमोन आरो लास्टावहाय बनफायाराव फैबाय। बिनिफ्राय जोब्बाय। दानिया बेदर जानानै न'आव थांनायनि सम जाबाय। बाय बाय।